खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 एप्रिल मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारनो हागौ, गोसोआ सान्थि जागोन, मोजां सान। वृष राशि। बेफार फालांगि बादियाव रांनि मुलाम्फा गोनां जानो हागौ, मोजां सान जागोन। मिथुन राशि। नखरनि जेंनानि थाखायनो सोलोंथाइ लानायाव हेंथा फैनो हागौ, गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, बिमानि सुखुआ गैया जागोन, गाज्रि सान। सिंह राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानायाव गुबुननि मददनि गोनांथि जानो हागौ, साना जेथो गोनां जागोन। कन्या राशि। गावनि गोरोन्थियावनो रांखावरिया जोबस्रांलांनो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामनाय थांखिया जाफुंसारगोन, रंजा खुसि साना बारलांगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया मोजां, गाज्रि सान। धनु राशि। रांखावरि आर्जिनायाव गोसो होगोन, ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। मकर राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे खामानि मोननो हागौ, गोजौ फारसे जौगानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। गोसोनि साननाया गासैबो फैमाल जानो हागौ, गोसोआ दुखु मोनगोन, गाज्रि सान। मीन राशि। माबा मोनसे खोथाखौ सानखांनानै गिखांबाय थानो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाइ लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।